So guys, दा उपाय गैया बेखिनि फैसाजोंलाय मा जानो दा नै बेखौबो बे मोनसेखौबो नायनांसिगोन जोङो दा So guys, welcome back to my channel and another vlog. So guys, आं थांमोननि दा जोङो थिंख्लि माथो फैसा थिंख्लि मोननै लाना दं माने जोंहानाथ' माने दखानाव नों फैसा सेभिं खालामनोबाथाय दखाननि जुदि फैसा सेभिं खालामनोबाथाय फैसा थिंख्लि लानानै थाइसे थाइनै सोबाय थानांगौ होननानै बुङो मानसिफोरा माने जेनेबा दखाननिफ्रा बुङो आरो कमेन्टफ्रावबो गोबां मानसिफ्रानो बुङो फैसाखौ माने दखाननि सेभिं खालामनाय स्टाइलानो बिदिसोनो सानसेयाव 200 300 बिदि सोबाय थानाय ओमफ्राय दा बेनिखायनो 200 300 बिदि जमा खालामना दोनबाय थानाय दंमोन बेखौ जोङो दा बेयाव दोनबाय थास्लायस्लाय जोङो माने फैसाया ओरैनो थाबाय थायो नालाय थाइनैसो जमा जादोंबाथाय जों माबा मोनसे इनभेस्ट खालामना दोननि बिदि साननानै दा जों बेखौ बोख्लायनो आरो ओमफ्राय नों बेखौथ' माबागोन जोङो ओमफ्राय मा लागोन नों मा खालामगोन इ फैसादो मा दा जोङो नायग्रोनि बेसेबां दं माने जोंबो मिथिया दा मा मोनसे ओरै जों इखौ नाय ओरैनो मालाबा मालाबासो दोनो दे दैलि दोनग्राया नै बे मोनसेया खोमा जेनेबा दैलि दोनग्राया ओमफ्राय बेयाव मालाबा मालाबा दोनो बे मालाबा दोननायखौ जोङो दा दिनै माबाना नायदोंसै थाइबेसे जायो ओमफ्राय जों बे फैसाजों मा खालामनो हायो जों दा नायगोन आरो दा नायदोनोसै जों दा माबाना नायग्रोन दे माबालाय नों आनबक्सिं खालाम ओं है नै मोनसे फिसाखौसो बानाय दखाननि फैसाखौ बिदिसो सेभिं खालामनांगौनो माने फैसा थिंख्लियावसो माने थाइसे थाइनै सोनानै ओइ सिगोन बोजाबा हासि जालांगोन दे आरो बेखौ माने जों दस्रा खामानियाव बाहायनानै आरो दस्रायाव आरो माबा जमायलायसिगोन आरो उनाव आरो दस्रा माबा थिंख्लि बायनानै मा गैयानो नामा नायलाय गोदान नायदोनसै बेसेबांखिनि जायो एसां गोबाव नामा मोजाङै हासिना ला बे जाखालिया दे So guys, दा उपाय गैया बेखिनि फैसाजोंलाय मा जानो दा नै बेखौबो बे मोनसेखौबो नायनांसिगोन जोङो दा नै बे मोनसे थिंख्लियाव जोबोर खम फैसा दंना बेनिखायनो दा उपाय गैया आरो दा जोङो फैसाखौ सानना लाग्रोनि र' बेसेबांखिनि जादों आरो बेसेबां माने थाइबेसे जादोंसो नायसिगोन आङो सेन्टेन 2 4 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 ओमफ्राय जो बे 4000 दा जोंनो नांगौआ बेखौल' नांगौ खोमा ना दा जोंनो नांगौआ नै बेसिमखौल' नांगौ ओमफ्राय मा लागोन बेबार मा लागोन दा देखायगोन जों मा लागोन बेजों दा रुस्टारनो देखायबाय थागोन नोंथांमोननो ओमफ्राय दसेल' नायबाय था होमबाथाय जों दा थांगोन आरो दा लानो थाखाय मा लागोन जों नोंथांमोननो जों देखायना होदोंसै भिडिअनि गेजेराव जोंनो माने दा काफिया बेनोसै ओमफ्राय बेखौ जों हिसाब खालामथ'ला जोंनो नांथ'ला बेखौ दोनथ'दो बेयाव दं 4000 हिसाब खालामबाय जायखिजाया नायग्रोदोंसै र' दा आरो नांगौबाथाय लानोबो हानाय एसे न'निफ्राय दा जोंनिया माने बिदिनो जमायो आरो बिदिनो बुफ्रुयो ओमफ्राय माबा मोनसे बायो आरो जमायो आरो माबा मोनसे बायो बिदि खालामबाय थायो माने जों एसेबांखिनि गोबावबो जमा खालामना दोननानै मा मोननो खुनु खामानिखौनो होआबा जुदि बारियाबो जों बेखौ माने फैसा बारिनाय खामानियाव जों बाहायगोन आरो दा चलते हे So guys, जों दा ओंखारदोंसै न'निफ्राय ओमफ्राय दा समा 3टासो जाबाय नामाथाय जों माने एसे लेट थांनो होननानै सानखादों दा मानोना दाखालिबावै जोङो लेट थांनानै जोबोर मोजां नुबोदों माने जोंनो जायखौ नांगौ ओमफ्राय बेनिखायनो जों एसे लेट थांगोन दिनै दा नै साना एसे दोबैहांबाय थान्दाबो दिननि बोथोर नालाय थाबनो दोबैयो ओमफ्राय दा 3टायाव माने एसे दोबैबाय बायदि दिनै बाजार दंमोन ओमफ्राय बाजारा दा दसे थानानै जोबैगोन जों सहैगौ मानि न'आव थाबाथाय गोजाङो
ओमफ्राय दा बेयाव फैनायखाय गरम नांबाय आंथ' सुइटारसो गानना फैनो गोनांमोन एसेबानो गोजांनायजों लाखाबायना दा गोजांसिगोन आरो उपाय गैया थाब थाब लायनांगौ जों गिदिरा 4,500 बे 3,800 मानिबो बुन्दा बुन्दा गोजा औ 4,500 गोसोथोयोब्ला गामिनि लागोन बेसे होनदों 4,500 हा नायदोंसो र' नायग्रोनि बेयो 3,000 3,000 बेसेबां बेयो 800 बिमा मासे फिसा बे 3,800 ए 4,500 बे 3,000 लाङोबा 300 लाखिगोन 4,300 र' दोनलाय र' दोनलाय जों नायग्रोनि बुन्दिसो ना बुन्दा गैला दिनैबा जोबना थादो गथाय मा जागोन चाउमिन आरो मम' अमाखौ जोङो नागिरनानै मोनदिया माने अमायानो गैला मानैल'थारसैमोन बुन्दाया बेनिफ्राय जों फसायदिया बेखौ माने बासि जोबनानै गालांनायाल' दं आरो आग्लायना थानायफोरा बेनिखायनो जों लायासै जों नेक्स्ट सप्ता लागोन नङाबा गामियाव नागिरगोन जों गाबोननिफ्राय दा जोङो मम' प्लास माने चाउमिन मोननैखौबो लाबाय ओमफ्राय दा जानानै थांदोंसै उपाय गैया नोंथांमोननो आं दिनै अमाखौ देखायथारनो गोसोथारमोन माने देखायनायाथ' दिनैनो गोसोथारमोन आङो खिन्थु मोनासै ना मा होननो आरो उपाय गैया दा आरो आं नेक्स्ट सप्तासिम नेनांसिगोन नङाबा गाबोन बा समफोर स' गाइस दा जोङो न'आव सफैबाय बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै मोनदिया जोङो लेट थांनाय जाबाय दाखालि सप्तायाव खिन्थु बिराद दंमोन लेट थांबाबो ओमफ्राय दिनैनि दिनावबो सानदोंमोन जे जोङो थांनानै मोनगोन नामा खिन्थु लेट थांनानै जेबो खामानि जादिया दा जों बेयाव नोंथांमोनाथ' मिथिखायो दैया लेथ्रा जादों माने माबा दंमोन मा ना होनोमोनलाय थाइलेण्ड मागुर जा गेदेर गेदेर जाहांबायमोननो साननैसोनि गेजेरावनो ओमफ्राय दा बेखौ जोङो साफा खालामगासिनो आरो बिलाइफोरा गोलैनानै लेथ्रा गोसोम जाजोब्बाय बेखौ दा बोखांदोनसै ओमफ्राय ओइ दं आं होनबायना जायखिजाया साननैसोनि उनाव देखायबावगोन आङो माने लाबोनायाथ' लाबोखागोन ना साननैसोनि उनाव माला लाबोनाय जायो ना नेक्स्ट सप्तायावसो लाबोनाय जायोना सोरबा गामियावबो गाबोननिफ्राय नागिरग्रा खालामदोंसै र' जायखिजाया बे दखाननि फैसा जमा खालामनायजों मासेबाबो लाबोथारगोन आरो